खुलुमबा लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दा बङाइगाव फैदों नोंसोर नायलांबाय थादो जों सफैबाय लोगोफोर थ' गाव फंबायबो दं जोंहा फंबाय गासिनो जों दा नै थाबायगासिनो जों दा टिकेट दानगासिनो दसे बेरायनोसै माबायदि मोनो नैबो गाखोनांसिगोन उन्दैयावसो गाखोयोमोन जोङो दासो बानायहांगासिनो दं नैबे दालाङाव दसे गाखोनायनि जोङो मानसिफोर फैदोंथ' खाथियाव फैबा दै नुहुरो साम'बो दंथ' गाखोनानै जा मोजां जिरायबाय जोङो मोजांथार बेलासि टाइमाव थाबाय थानो जिरायबाय थानो ओइ पासथाय उन्दैफोरनि गेलेग्रा बुस्थुखौ बोराय मानसिफ्रानो गेलेबावबाय नालाय ओंखारदो बेयाव गेलेयो नामा उन्दैफोर गेलेग्रासो है फैदो उन्दैफोरखौ गथ' गोरलै बायदि मालाय नै उन्दैफ्रासो बाव जा मोजां गेलेदों फुल फेमिलि फैग्रा जायगा जा मोजांनो ओरै जाग्रा जाहैग्रा फिसा फिसाबो नायनो मोनगोन बाव जा बुरजाखा बुरजा दंथारोलै 20टा बारगोनदां लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।